खुलुमबाय आं उदांस्रि मुसाहारि साख्रि नागिरग्रा लाख लाख रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे मोजां खौरां रेल बिफानाव गोबां मासि लांदां जानानै दं नोंथाङाबो रेल बिफानाव साख्रि मावनो गोसो दं नामा जुदि नोंथाङाबो रेल बिफानाव साख्रि मावनो गोसो अब्ला नोंथाङा एप्लाइ खालामनो हागोन नंगौ रेल बिफानाव गोबां लांदां मासि जानानै दं मिथिनो मोननाय बायदिब्ला रेल बिफानाव गासै 368 मासिफोर लांदां जानानै दं आरो बेनि थाखाय फैगौ 15 सेप्तेम्बरनिफ्राय एप्लाइ खालामनाया जागायगोन आरो एप्लाइ खालामनायनि जोबथा समा 14 अक्ट'बरसिम जागोन बेनिखायनो रेलवे बिफानाव साख्रि मावनो गोसो गुदुं लाइमोनफोरा 15 सेप्तेम्बरनिफ्राय 14 अक्ट'बरनि गेजेराव एप्लाइ खालामनो हागोन रेलवे बिफानाव साख्रि मावनो गोसो गुदुं लाइमोनफोरनि बैसोआ 20 बोसोरनिफ्राय 33 बैसोनि गेजेराव जानो नांगोन साख्रि नागिरग्रा लाख लाख रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे मोजां खौरां रेल बिफानाव गोबां मासि लांदां जानानै दं नोंथाङाबो रेल बिफानाव साख्रि मावनो गोसो दं नामा जुदि नोंथाङाबो रेल बिफानाव साख्रि मावनो गोसो अब्ला नोंथाङा एप्लाइ खालामनो हागोन नंगौ रेल बिफानाव गोबां लांदां मासि जानानै दं मिथिनो मोननाय बायदिब्ला रेल बिफानाव गासै 368 मासिफोर लांदां जानानै दं आरो बेनि थाखाय फैगौ 15 सेप्तेम्बरनिफ्राय एप्लाइ खालामनाया जागायगोन आरो एप्लाइ खालामनायनि जोबथा समा 14 अक्ट'बरसिम जागोन बेनिखायनो रेलवे बिफानाव साख्रि मावनो गोसो गुदुं लाइमोनफोरा 15 सेप्तेम्बरनिफ्राय 14 अक्ट'बरनि गेजेराव एप्लाइ खालामनो हागोन रेलवे बिफानाव साख्रि मावनो गोसो गुदुं लाइमोनफोरनि बैसोआ 20 बोसोरनिफ्राय 33 बैसोनि गेजेराव जानो नांगोन साख्रि नागिरग्रा लाख लाख रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे मोजां खौरां रेल बिफानाव गोबां मासि लांदां जानानै दं नोंथाङाबो रेल बिफानाव साख्रि मावनो गोसो दं नामा जुदि नोंथाङाबो रेल बिफानाव साख्रि मावनो गोसो अब्ला नोंथाङा एप्लाइ खालामनो हागोन नंगौ रेल बिफानाव गोबां लांदां मासि जानानै दं मिथिनो मोननाय बायदिब्ला रेल बिफानाव गासै 368 मासिफोर लांदां जानानै दं आरो बेनि थाखाय फैगौ 15 सेप्तेम्बरनिफ्राय एप्लाइ खालामनाया जागायगोन आरो एप्लाइ खालामनायनि जोबथा समा 14 अक्ट'बरसिम जागोन बेनिखायनो रेलवे बिफानाव साख्रि मावनो गोसो गुदुं लाइमोनफोरा 15 सेप्तेम्बरनिफ्राय 14 अक्ट'बरनि गेजेराव एप्लाइ खालामनो हागोन रेलवे बिफानाव साख्रि मावनो गोसो गुदुं लाइमोनफोरनि बैसोआ 20 बोसोरनिफ्राय 33 बैसोनि गेजेराव जानो नांगोन साख्रि नागिरग्रा लाख लाख रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे मोजां खौरां रेल बिफानाव गोबां मासि लांदां जानानै दं नोंथाङाबो रेल बिफानाव साख्रि मावनो गोसो दं नामा जुदि नोंथाङाबो रेल बिफानाव साख्रि मावनो गोसो अब्ला नोंथाङा एप्लाइ खालामनो हागोन नंगौ रेल बिफानाव गोबां लांदां मासि जानानै दं मिथिनो मोननाय बायदिब्ला रेल बिफानाव गासै 368 मासिफोर लांदां जानानै दं आरो बेनि थाखाय फैगौ 15 सेप्तेम्बरनिफ्राय एप्लाइ खालामनाया जागायगोन आरो एप्लाइ खालामनायनि जोबथा समा 14 अक्ट'बरसिम जागोन बेनिखायनो रेलवे बिफानाव साख्रि मावनो गोसो गुदुं लाइमोनफोरा 15 सेप्तेम्बरनिफ्राय 14 अक्ट'बरनि गेजेराव एप्लाइ खालामनो हागोन रेलवे बिफानाव साख्रि मावनो गोसो गुदुं लाइमोनफोरनि बैसोआ 20 बोसोरनिफ्राय 33 बैसोनि गेजेराव जानो नांगोन